मोजां गेलेगिरि दिहुननांगौब्ला स्पर्टस एकाडेमि नांथारगोन। बे बाथ्राखौ बुंदों मुंदांखा जोलुर गेलेगिरि हलिचरन नार्जारिया। इउनाइटेड चिरां दुवार फुटबल क्लाबा चिरांनि काजलगाव गेलेमु गौथुमनि फोथाराव अपेन फुटबल ट्रायल हाबाफारि खुंदों। मोजां जोलुर गेलेगिरि नागिरनायनि थांखिजों इउनाइटेड चिरां दुवार एफसिआ दिनै 22 आरो 28 बोसोर बैसोनि सिंनि हौवासाफोरनि गेवलां जोलुर ट्रायल हाबाफारिखौ लादों। मख'नो गोनांदि बे ट्रायलनि गेजेरजों मोजां जोलुर गेलेगिरिफोरखौ इउनाइटेड चिरां दुवार फुटबल क्लाबा सायख'नानै लागोन। जोलुरनि अपेन ट्रायलावनो आसामनि अनगायैबो बेंगल, झारखण्ड बायदि रायजोनिफ्रायबो खमैबो 600निबो बारा लाइमोनफ्रा बाहागो लादों। अपेन ट्रायलावनो हादरनि मुंदांखा जोलुर गेलेगिरि हलिचरन नार्जारियाबो बाहागो लाफैदों। जोलुरनि अपेन ट्रायलावनो बाहागो लानानै मुंदांखा जोलुर गेलेगिरि हलिचरन नार्जारिया बे समाव मा फोरमायखो, आबुङै मिथिना ला। आंबो बेबायदि ट्रायलाव थांफेरा, दिनै आं फैदों। दिनै चिरां दुवार क्लाबा जोबोद मोजां खामानि मावदों इयुन गथ'फोरनि थाखाय। जेरै दिनै आन्दार 18 आरो आन्दार 23 सेलेकसन ट्रायल खालामदों, थ' जोबोद मोजां गथ'फोरनि फिउचारनि थाखाय, जाहाथे दाब दाब जायगानिफ्राय फैदों गथ'फ्रा, बयबो गावनि रोंगौथिखौ देखायनो थाखाय। थ' बेनो बहुद मोजां प्लेटफर्म इयुन गेलेगिरिफोरनिफ्राय। जोंबो गोदो, आंबो गोदो बिदिनो उन्दैनिफ्राय गेलेदों जे आंबो ट्रायलाव थांदों साइआव। थ' दिनै गथ'फ्रा फैदों, जोबोद मोजां मोनदों आंबो दाब दाब जायगानिफ्राय फैनायखौ, जाहाथे गावनि रोंगौथिखौ देखायथों। जुदि सेलेकसन जायोबा गावनि अपरचुनिटिखौ मोनगोन गथ'फ्रा, जाहाथे बावहाय दिनै सेलेकसन जायोबा जानायनि थानायनि गासिबो फेसिलिटि दं। थ' जोबोद मोजां। थ' आं लुबैयो जे बिदिनो फैबाय थाथों गथ'फ्रा आरो इयुनाव जोंनि जायगायाव दाब दाब जायगायाव बिदिनो ट्रायल्स बा एकाडेमिफोरखौ खुलिनांगौ। बिराद इम्परटेन्ट बेनो, बिराद गोनांथि जोंनि थाखाय, गथ'फोरनि थाखाय। माबायदि नुदों गेलेगिरिफोरखौ बे जायगानि माबायदि? गेलेगिरिफोरा जोंनिया दा कुवालिटिया अनेक खम दङ। मानो होनबा जोंनियाव लाइक ग्रास रुट गैया, जोंनियाव एकाडेमि मोजां गैया। थ' जोंनो बेखौ इमप्रुभ खालामनांगोन, जाहाथे जोंनि एकाडेमि नांगोन दाब दाब जायगायाव, जोंनो बहुद एकाडेमि नांगोन। होनबासो कचिं मोननांगोन, कचिं मोनबासो प्लेयारनि गेलेनाया इमप्रुभ जायो। जाहाथे मोजां एक्सारसाइस, मोजां प्रेक्टिस मोनबासो प्लेयारफोरनि गेलेनाय सब जिनिसानो कुवालिटियानो सोलायलाङो कचिं मोनबासो। एकाडेमिनि थाखाय सोर दायथ' लानांगोन सानो नोंथाङा सासे गेलेगिरि हिसाबै? बुंनो थाङोबा आं रावनिबो गाज्रिनि थाखाय बुङा, जाहाथे जोंनिया लाइक जोंनि आसाम फुटबल एस'सियेसन दं, जेरै जोंनिया क'क्राझार डिस्ट्रिक्ट एस'सियेसन दं, थ' गोबां गिदिर गिदिर मानसि दं जोंनिया। थ' हानायखिनिखौ गिदिर गिदिर जोंना सारमोन दङ, थ' बिसोर जुदि दायथ' लायोबा बहुद मोजां, जाहाथे जोंनो दाब दाब जायगायाव, जाहाथे जोंनो इसिबांखिनिखौ नाङा, जोंनो मोनब्रै मोनबा जायगायाव जुदि मोजां एकाडेमि खुलिनानै होनो हायोबा गथ'फोरनि थाखाय बिराद मोजां। थ' फिउचाराव गथ'फ्रा जुदि एकाडेमियाव थानानै दाब दस्रा जायगा, दस्रा एकाडेमियाव जुदि थांनानै मोजां गेलेनो हायोबा फिउचारनि थाखाय अनेक मोजां आरो जायगानि थाखायबो बहुद नाम जायो जोंनिया। जोङो नुनो मोनोखि बेफोरबायदि स्पर्टस एक्टिभिटिसखौ गारनानै माखासे लाइमोनफोरा गाज्रि एन्टि ससियेल एक्टिभिटिसफ्राव लोहाबनानै थायो। बिसोरखौ मा मेसेज होनो सानो नोंथाङा दिनै? मेसेजआथ' आंनि थाखाय बहुद दङ, मानो होनबा आं बिदिखौ मोजां मोना। लाइक नों जुदि स्पर्टस पार्सनबा बेफोरबायदि जायगायाव हाबनांगौ जेबो माबा गैया, मोनथाय गैया। जुदि नों स्पर्टसखौ गेलेनो लुबैनानै जुदि नों फोथाराव फैयो, रिसपेक्ट मोनसे रिसपेक्ट खालामनांगौ जे फुटबलखौ जुदि नों फुटबल गेलेनो फैदोंबा बा दस्रा इभेन्टखौनो नों जुदि गेलेनो फैदोंबा गोसो होनानै गेले। आजिखालि बेफोरबायदि स्पर्टसआवबो फिउचार दङ। स्पर्टस जुदि नों मोजां कुवालिटि गोजौआव गेलेलांनो हायोबा अनेक फिउचारनि थाखाय बहुद मोजां। जोंहा दिनै इउनाइटेड चिरां दुवार एफसिनि जानानै जेनाखि यां जेनेरेसन, गोदान गोदान फुटबल गेलेनो जेन'बा गोजौ थाखोआव थांनो लुगैनाय बिथांमोननि थाखाय जोङो मोनसे सेलेकसन ट्रायल लादों। आरो बे सेलेकसन ट्रायलनि फ्रायनो जोङो जोंनि क्लाबनि थाखाय आन्डार 18 आरो आन्डार 22 मोननै केटेगरियाव जोङो सेलेकसन खालामनानै लागोन। दिनै बे हाबाफारियावनो जोंहा भारतनिनो मुंदांखा इन्टारनेसनेल फुटबल प्लेयार हलिचरन नार्जारि बिथाङाबो फैनानै जोंखौ एनकारेज होफैदों आरो बिथांनिसिम आङो जोबोद जोबोद गोजोननाय बावदों। आरो जोंहा दिनै जेनाखि ट्रायल जानाय, बाहाय आसामनिफ्रायल' प्लेयार्सफोर फैयाखै, जोंहा आसामनि बाहेरानिफ्रायबो बेंगलनिफ्राय फैदों, झारखान्डनिफ्राय फैदों, मध्य प्रदेशनिफ्राय फैदों। दिनै more than 550, around 600 young generation फुटबलारफ्रा बाहागो लादों आरो जोङो जोबोद गोजोननाय मोन्दों। माबायदि नुदों सार? एडभार्टाइस खालामग्रा लाइमोनफोरनिफ्राय? ट्रायेलाथ' टेकनिकेल भाबै जोंहा कच दङ, दैमालु बिथां दङ, नायगोन। सिनियर प्लेयार्स दं, मनेस्वर बिथां आरो जोंहा हलिचरन नार्जारि बिथाङा सानसे थानानै सोरनि टेकनिकआ, सोर मारै गेलेयो, मारै गेलेया, बेखौ नायगोन आरो बिनिफ्रायनो सेलेकसनखौ खालामनाय जागोन। लकेल हिसाबै माबायदि पार्टिसिपेट खालामदों? लकेल हिसाबै चिरां डिस्ट्रिक्टनिफ्राय 30%, जोङो टटेल जुदि काउन्ट खालामोबा 30% प्लेयार्सफ्रा बाहाय चिरां डिस्ट्रिक्टनिफ्रायनो दङ। बाखि क'क्राझार डिस्ट्रिक्टनिफ्राय 25 to 26% बेबायदि दङ, बाक्सानि दङ, अदालगुरिनि दङ आरो आसामनि गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय, डिमा हासावनिफ्राय दं, कार्बि आंलंनिफ्राय दं, गवालपारानिफ्राय दं। थारमाने खुनु डिस्ट्रिक्ट गैया जे बाहाय दिनै पार्टिसिपेट खालामै। बे ट्रायलनि उनाव ओरैनो मा थांखि लानाय जागोन बिथांमोननि? जोंनि थांखिया जाहैबाय, बिथांमोनहा जेब्ला ट्रायेलाव सेलेक्ट जागोन, जोङो बेखौ मोनसे केम्पआव दोनगोन, क्लाबनि रेसिडेन्सियेल जोङो होनाय जागोन। दा बाहायनो जोंनि कचनि आन्डाराव कचिं होबाय थानाय जागोन। आरो जेनाखि इण्डियानि गिदिर गिदिर टुर्नामेन्टफोर जायो, हमना ला रिलायेन्स फाउन्डेसननि आन्डाराव लिग जायो, इण्डियानि नोङो इयुथ काप, इयुथ लिग जायो, जों बेफोरबायदियाव पार्टिसिपेट खालामनायनि थांखिखौ लानानै आन्डार 18खौ जोङो बानायनाय जादों। आरो जोङो सिनियर टिमखौ जोङो खोब स्ट्रं एबार जोङो बानायनो नागिरदों। आसाम प्रिमियार लिग फैगासिनो दङ। आसाम प्रिमियार लिगाव जोङो चेम्पियन जानानै इण्डियानिनो जोंनि आइ लिग सेकेन्ड डिभिसन जोङो बाहाय एबार आगान होथारनो थाखाय जोङो साखा फारा खालामबाय थादों। सार, जोङो गोबां समावनो नुनो मोनोखि गामि ओनसोलफोराव माखासे लाइमोनफोरा बेफोरबायदि स्पर्टस गेलेनो नागारै एन्टि ससियेल एक्टिभिटिसफ्राव बिराद एक्टिभ जानानै थायो। बिसोरखौ मा खावलायहरनो सारा? दा बेखायनो स्पर्टसआनोनाखि मोनसे ओरैबायदि मिडियाम, जायनाखि जोङो बेफोर एन्टि ससियेल एक्टिभिटिसनिफ्राय जोङो डाइभार्ट खालामनानै दोननो हायो। बिनि थाखायनो जोङो फुटबलनि एक्टिभिटिखौ जोङो गामि सिङाव थानानैबाबो खोब जरदारै जोङो बारायहोबाय थादों, एवारनेस लाबोबाय थादों बयखौबो। दिनै नाय, जायगानिफ्रायनो एटलिस्ट 300-400 जन नोङो यां जेनेरेसनफोर फैनानै बाहाय पार्टिसिपेट खालामफैनाया नोङो गोरलै बाथ्रा नङा। बिथांमोनहा नङामोनबा जोङो दिनै प्रग्राम लायामोनबा बेलेग जुदा आननेसेसारि खामानिफ्राव एंगेज जानानै थागौमोन। दा बेबायदि जोङो बिभिन्न' एक्टिभिटि जाबाय थायोबा आंहा मोनसे फोथायनाय दङखि यां जेनेरेसना जायफोरनाखि गाज्रि आखुफ्राव, गाज्रि हाबाफ्राव नांथाबनानै दं, बिथांमोनहा मोजांनि फारसे आवगायबोबाय थागोन होनना आंहा फोथायनाय दं। गोजोन्थों। जथेस्थ' हेल्प मोनदों सार, दानि दिनाव खेलानि थाखाय? दिनै प्रमद बर' सारनि दैदेननायाव जेनाखि जोङो नायबाय थादों, बिभिन्न' स्पर्टसनि सायाव जेनाखि मावनाय, बिथां सारनि जेनाखि मावनाय, जोङो खोब थारमाने बाख्नायनांगोन। मानो होनोबा ISPL खुंदों, जोबोद मोनसे जोंनि गेजेराव, जोंनि बड'लेण्डनि ओनसोलाव बा आसामावनो मोनसे रिभुलेसन लाबोनाय बायदि जादों। आरो जोंहा सन्तस ट्रफि जोङो खुंनानै थांबाय माबानिफ्राय थांनाय बाराव, इण्डियानिनो नोङो मोनसे गिदिरथार देरसिन ट्रफि। बेहायनो गवा फैदों, बिराद गिदिर गिदिर स्टेटफ्रा बाहाय फैनानै गेलेफैदों, बाख्नायलांदों, लोब लोब रायजोफ्रा थांनानै नायदों। बिनि उनाव जोंहा नै दुरान्ड काप जानो थांगासिनो दं क'क्राझारावनो। बेथ' जोबोद गिदिर इभेन्ट जानो थांगासिनो दङ। जोंना ISL टिमफोर फैगोन, आइ लिगनि टिमफोर फैगोन। माने बेफोरखौ जेब्ला नायो, स्पर्टसनि बिथिङाव माने प्रमद बर' सार दैदेननाय जेनाखि गभमेन्ट, बियो जथेस्थ'खिनि खामानि मावगासिनो दङ। दासिमबो बिटिआर हालामाव बिदि फुटबलनि जिखिनि पार्टिसिपेट जानाया गोबां जानानै थांबाय। बिटिआर हालाम हिसाबै माबायदि इमप्रुभ जादों? इमप्रुभमेन्टआथ' जोङो नुवा नुवा नुबाय थादों। दा जोंनि इउनाइटेड चिरां दुवार एफसि क्लाबखौबो बुंनो थाङोबा बेफोरनिनो मोनसे मोनसे प्रडाक्ट, बेफोर एक्टिभिटिनिनो। जोङो थांनाय बाराव आइ लिग सेकेन्ड डिभिसन कुवालिफायाराव गादों, बाट जोङो वान अफ the, थारमाने part of I League second division जोङो आगान होजेननो हादों मोनसे। दा बिनिफ्राय नेक्स्ट स्टेपाव जोङो थांबावगोन। दा बेफोरनो आरो मनबिर होननाय, मनबिर बसुमतारी आन्डार 19 इण्डिया टिमाव दा सेलेक्ट जानानै दङ। दा बेफोरो मोनसे मोनसे गावनिबो नाजानाय प्लास मोनसे गभमेन्टनिबो नाजानायजों थारमाने मोनसे जोंनि गेजेराव गेलेनायनि जेनाखि मोनसे आबहावा बा मोनसे बाताबारन, बियो स्रिस्थि जादों होननानै आङो सानो। थाखो 11आव मुं थिसन्नो हांखुर जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। रौता नर्थ इस्ट पाब्लिक फरायसालिया नोंथांमोननो मोनसे गोजोनथाव खौरां लाबोदों। सिबिएसइजों गनायथि मोननाय रौतानि मुंदांखा नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव दायो थाखो 11नि मुं थिसन्नाया सोलिगासिनो। साइन्स आरो आर्ट्स मोननैबो स्ट्रिमनि थाखाय रौतानि नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव मुं थिसननाया सोलिगासिनो। बे फरायसालियाव थाखोनि फराफारि आयदा फोरोंथाइजों लोगोसेयैनो JEE/NEET/CUET/engineering/medical entrance आनजादनि थाखाय उफ्रा फोरोंथाइबो होनाय जायो। बे फरायसालियाव बिजाब बाख्रि, फरायसाफोरनि थाखाय हस्टेल आरो गेलेनाय, मोसानाय बायदि बायदि केरिकुलार एक्टिभिटिसनि सुबिदा दं। गोसो गुदुं फरायसाफोरा दिनैनो दानो नैबे मबाइल नम्बर 8638605769 नङाब्ला 9435184298आव थोंजों सोलाब लानो हागोन।